गोबां गिनाय मोनदों जोंनि सुदु गामिनि बियो जोनोम गुरु गथ'मोन दा फैयै फैनानै दा सारबिन्दआव खारबोनानै जोबोरै गोजोनथाव खामानि मावगासिनो दङ बेनोथ' खामानिया माबोरै बियो गोदो आंखालनि फिसामोन जोंबादि दा बिथांनि खाफालाव बेसेबां रोजा रोजा गियान मोनखो दा आनान गसाइनि अननायाव जाहाथे राम रामै मंगलै शान्ति गथ' गथाय गासैबो सुखि आरो शान्ति मोनजाथों आरो बियो मोजांनि गोदोनिफ्रायनो मोजां गियाननि गथ'ब्ला गियानखौ बिमा बिफानि गियानखौ ज्राब गारनानै दा गोदान गियान बिबेकआव हाबदों। सोर होखो नोंसिनो खमबलखौ दिनै आबै? दिनै जोंनि गोदो आगोल जोनोम गुरुआ सुदु ब्रह्मआ जों लालमाथिनिमोन दा ससेयाव मालाय एम्फौ बुंनाय रुंगुबाय दा गामिखौ गारबोनानै दा सारबिन्दो गामियाव बियो जोनोम जानाय बादि बे गियान लानानै फैबाय संसार जाफैबाय दा बे संसार जानायाव बियो ओरैबादि बियो गियान मोनदों बे ओनसोलाव बे जायगायाव रावबो बेबादि गियान गैया माबोरै गियान गैया होनबा बेबादि सम्पति बेबादि गारि घोड़ा बेबादि गियान बेक्ति मानसिया रावबो होआखै दा दिनैसो होयै होनानै बोसोरथाम जाबाय बियो जोनोम मोनबाय बे मोजाङै बे जोनोमाव बियो फुटबल जोनाव बियो आकाशाव थाहैनांगौ सिबाय आलोनो दा बिमा बिफाखौ नेवसिनानै फैदों बियो बिमा बिफा नेवसिदोंब्लाबो थैजोब्बाय दा थैजोबदोंब्लाबो बियो मोजाङै मोजां आइ आफाजों मिलायनानै दिनै बे सारबिन्दो गामियाव रायजो राजा लानानै गावनि जोनोम गुरु जायगाखौबो लेंहरदेरनानै रामै बियो सि होदों दख'ना होदों मोजाङै मोजां होदों आरो इयुनावबो होनो हाथों रामै होनो हाथों बिनि बिसि फिसौ गासिबो अराय सम गोग्गो गोथारजों दैदेनलांनो हाथों। थेंक इउ। गोथाव बाथ्रा आं सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावो मानोना बेबायदि जोंनि हारियाव बा समाजावहाय गोबां मानसिखौ जों मोननो थांनो नागिरा दा बेबायदि मानसिखौ जोङो मोनोब्ला जोंनि ओनसोलफ्राहाय समाजफ्राहाय जोबोद मोजां रोखोमै जौगागोन मानो होनोब्ला गोसोआव बिथांनाव जोबोद मोनसे माहारि सिबिनायनि बा समाज सिबिनायनि बिथांनाव गोसो गुदुं दङ खारना दिनैनिल' बाथ्रा नङा बियो गोबां समनिफ्राय बिथाङा बिभिन्न रोखोमनि हेफाजाब होबोदों लकडाउन समावबो गोबां रोखोम हेफाजाब होबोदों ओनसोलनि रायजो राजाफोरखौ गोरिब दुखियाफोरखौहाय सहाय खालामबोदों बिथाङा सासे जोबोद गोसो गुवार मानसि बिथाङा पार्सनेल लाइफआवहाय गाव मोनसे फिसा साख्रि मावो नाथाय अब्लाबो बिथाङा गावनि जि गरसे गरनै रां मोनो साख्रि मावनानै बेखौनो बिथाङा गोबां समाजनि थाखाय बाहायबोगासिनो दं आं स्पेसियेलि बाख्नायो आरो बिथांखौहाय आङो जिउआव जोबोद साबायखर बावनो लुगैयो जे बिथाङा जेब्लायबो बेबायदिनो जौगालांबाय थाथों मानोना बिथाङा दिनै माबेबा मोनसे दुखियाफोरनो सहाय खालामनायनिल' बाथ्रा नङा दिनै बिथाङा उन्दै उन्दै लाइमोन फरायसाफोरखौहाय गेलेगिरिफोरखौहाय मोनसे फुटबल दिनैहाय कचिं होनायनि हाबाफारिबो लादों बिथाङा जे गोबाव समनिफ्राय मोनसे कचिं खालामनानैहाय दिनै बिथाङा मोनसे स्रां फुटबल एकाडेमि इस्टाब्लिश खालामबाय आरो बिनि गेजेरजों बिथाङा उद्देश्यआ बेनो जे ओनसोलनि
उन्दै उन्दै गथ'साफोरखौहाय फुटबलाव जाहाथे मोनसे मोजां गावबागाव केरियार खालामनो हायो बिथाङा बेनिफ्रायनो गावनि एकाडेमिनिफ्राय सेलेक्सनावबो फाथायहरबाय गोबांथार जायगायावहाय आरो बिनिफ्राय दिनै मोनसे मोजांथार गेलेगिरि मोननो थांगासिनो दङ। बै गेलेग्रा दं बेहाय प्रेक्टिस खालामग्रा ड्रेस आरो आगजु दङ गेलेग्रा बेखौ आंनि न'आव गामिनि गथ'फ्रानो फोरोङो आंबो फोरोङो आंनो खरसा खालामो जिखौ आं बायजोबो दा बेखौनो आं लासै लासै गथ'फोरखौ मोजां लामायाव लाबोनो थाखाय माने थांखु सिगारेटनिफ्राय जुवानिफ्राय बारग'नो थाखाय आं बे फिल्डआव 2 घन्टा 3 घन्टा गथ'खौ जों इंगेज खालामनो हायोबा जोंनि ओनसोला एसे साफा जायो आं बेखौ साननाय खेला होनाय जादों। ओरैनो आदा नोंथाङा मा मावो? आङो पावार गेटआव मावो साख्रि मावो आं पावार गेटआव। साख्रि मावनानैब्लाबो नोंथाङा जे गोरिब दुखिया मानसिफोरखौ दिनैहाय नुनानै थानो हायाखै आरो जे बे बिथिङावहाय नोंथांमोननि बे ओनसोलाव जे मोजां खामानि नोंथाङा मावनानै दिन्थिगासिनो दङ जे इयुन समावबो नोंथाङा बेबादि मावलांनो सानो ना? आङो जेथिया दिन जिउ थागोन मावलांनो थागोन आं। धन्यबाद।